और 12टा प्राइमारिनिफ्राय गुबुन गुबुन दोलोनिफ्राय जोंनि बे इउपिपिएल दोलो नखराव जयनिं जाफैदों आरो प्रमद बर' सारनि बिनि दैदेननायाव बिनि दैदेननाय खामानिखौ मावना नुनानै आरो बिनि जि प्रमद बर' सारनि जि खामानि सरकार बिनि दैदेननायखौ नुनानै गोबां दोलोनिफ्राय बेबायदि जयनिं जाफैबाय। जों गोजोननाय मोनदों दिनैनि बे हाबाफारियाव बे जयनिं सेरेमनि प्रग्रामाव 1800निबो बांसिन बेबायदि जयनिं जाबाय। तो जोङो जुदिया जोंनि बिजेपि एलायन्स हिसाबै दङ, नाथाय बेयाव थानाय जिथुनाखि इएमखौ दुखु मोननानै बिनि खामानिखौ दुखु मोननानै जों बिथांमोना रिजाइन होनानै गावबा गाव बिबानखौ गारनानै गेदेर गेदेर बिबानाव थानाय जेरै डिस्ट्रिक्ट लेभेलनि सेन्ट्रेल लेभेलनि प्राइमारि लेभेलनि बेबायदि दैदेनगिरिफोरा इउपिपिएल जोंनि परियालाव हाबफैदों बिथांमोना। तो बिजेपिनिफ्राय जोंनियाव 756 जन जोंनि गेजेराव फैबाय, बिपिएमनिफ्राय 500 जन फैबाय आरो बेबायदिनो सिपिएमनिफ्राय 350 जन फैबाय आरो कंग्रेसनिफ्राय 149 जन जोंनि बे नखराव फैबाय। तो बेबायदिनो आरोबाव बिथांमोना बुंदों गोबां जोंनि बे इउपिपिएलखौ मोजां मोननानै फैनो ओंखारदों, नाथाय जोङो दिनै सर्ट टाइमनि थाखाय गोबांखौ जों लानो हादिया आरो जों गारि हरनो हादिया। बेबायदिनो फैबाय थानाय समफोराव निस्सय जोङो बेबायदिनो बिथांमोनखौ बरायना लागोन आरो जोङो जोङो नै खेबाव जोंनि नन सारफाङा जे देरहागोन बे रेखा जाबाय, माने 100% जाबाय आरो जोंफोरखौ बे नन सारफां इउपिपिएल हिसाबै रावबो माने फेजेननो हानाय नङा। तो जियानो हक नोंथांमोनखौबो जोङो जोंनि गेजेराव नोंथांमोना फैनानै नोंथांमोना मिडिया हिसाबै जोंनि गेजेराव फैनानै नोंथांमोना जोंनिफ्राय मत बिनिमयखौ लाबाय। तो नोंथांमोनखौबो जोङो हामबाय होनबाय। नमस्कार সকলো মিডিয়াবাসীলৈ। আৰু বিশেষকৈ কথা হ'ল মই আজি বিপিএফৰ এটা কৰ্মকৰ্তা আছিলোঁ। মই বিপিএফৰ বেংগলী চেলৰ জেনেৰেল ছেক্ৰেটাৰী আছিলোঁ। তাৰ পৰা আজি ওলাই আহি মই ইউপিপিএলত সোমালোঁ, কিয়কি মই ইউপিপিএলৰ আদৰ্শ নীতি বিৰাট ভাল পাই তেখেতৰ লগত মানে কাম কৰিম বুলি একেলগে এই বুলিহে মানে আশা কৰি মানে আগন্তুক দিনত যাতে আৰু ইউপিপিএলৰ ভাল কাম কৰি যাব পাৰোঁ ৰাইজৰ হৈ, এইটোৱে কামনা কৰি মানে ইউপিপিএলত আহিলোঁ আজি। আৰু মোৰ লগত আজি মোটামুটি 20 জনমান মানুহ আহিছে আৰু বিপিএফৰ পৰা, সকলোৱে মোৰ লগতে মানে পূৰা সমৰ্থন কৰি আহিছে। মানে তেখেতে বিপিএফৰ লগত কাম কৰি একো সন্তুষ্ট হোৱা নাই, অশান্তি পাইছে মানে বিপিএফৰ লগত কাম কৰি, এইবুলি মানে আজি আমি ইউপিপিএলত জইন কৰিলোঁ সকলোৱে মিলি। গোৰাজাৰ আকাশপুৰ প্ৰেচিডেণ্ট হয় গোৰাজাৰ আঞ্চলিক, আৰু মই বিপিএফত 17 বছৰে আছিলোঁ। 17 বছৰ কাম কৰিছোঁ, কাম কৰি কিনে ভাল লগা নাই। মানে যি পাইছে সিহঁতে লুটি পুটি খাইছে, ৰাস্তা ঘাট একো কৰা নাই, যিখিনি হৈছে আধৰুৱা হৈ আছিল। তো এইখিনি বৰ্তমান হৈ আছে, ঘৰ দুৱাৰো হৈ আছে। তাৰপিছত ইউপিপিএল চৰকাৰৰ নীতি আদৰ্শ ভাল পাই মই ইউপিপিএলত আজি জইন কৰিলোঁ।